खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनसिगोनलाय दै पीएम किसाननि 8थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मोनसिगोनलाय जोंहा डेट ओंखारना फैदों दै दा बेनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखादो जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो पीएम किसान सम्मान निधि योजनानि 8थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माला मोननो थांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन दै आरो नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय जायो गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोननिसिम दाख्लैबावनो भिडिअ लाबोखादोंमोन नोंथांमोना बे पीएम किसाननि 8थि किस्तिनि फैसाखौ फुजा सिजनाव मोननो हागोन होननानै माने अक्ट'बर नभेम्बर मासाव नोंथांमोना मोननो हागोन होननानै आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादोंमोन आरो दा बुंनाय बाथ्राया थिगानो जाहैसिगोन आरो माने जाखागोनखा आरो माने जोंहा फुजा सिजनाव दायो मोनखासिगोन नोंथांमोना दायो जोंहा पीएम किसाननि बे 8थि किस्तिनि फैसा सोनायनि डेटआ दायो ओंखारना फैदों 18 अक्ट'बर दै नोंथांमोना 18 अक्ट'बराव मोनगोन बिनि थाखाय जोंहा डेट ओंखारना फैदों नाथायबा दायो बे 100% कनफार्म जायाखै दै आं बेखौ बुंहरनाय जायो मानो होनोबा जोंहा एसे सम दंबावो नालाय दा बेनिखायनो माखासे निउसफ्रावबो जों खोनानो मोनबाय थादों आरो दायो जोंहा पीएम किसाननि बे अफिसियेल माबायावबो होखाबाय आरो नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना दायो पीएम किसाननि बे 8थि किस्तिनि बागै आबुङै सोंहरनो हागोन नैबे पीएम किसाननि पर्टेलाव थांनानै होननानै जोंहा बे लिरनानै होदों आरो दा बेवहाय जोंहा दा नै 8थि किस्तिनि खोथाया जोंहा दायो ओंखारना फैखाबायानोसै नोंथांमोना बेखौ हिन्दीयाव नुदों जानांगौ आं बेखौ ट्रेन्सलेटआव खालामना होनो नोंथांमोननि थाखाय हिन्दीयाव दा बेवहाय बुंदों आरो नोंथांमोना जुदि 8थि किस्तिनि बे फैसानि बागै सोंनो सानदोंबा नोंथांमोना पीएम किसाननि बे सात बर्डआव थांनानै नोंथांमोना सोंहैनो हागोन आरो बे पीएम किसाननि बे 8थि किस्तिनि फैसाखौ नोङो मोननो हागोन ना हाया बिनि बागै पुरा नोंथांमोना मा सोंनांगौ दङ बेखौ नोंथांमोना बे पीएम किसाननि सात बर्डआव थांनानै नोंथांमोना सोंहैनो हागोन दै आं बिनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट माबायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोना होनानै दोनदों दा नोंथांमोना मिथिनानै मोनबाय नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ अक्ट'बरनि 8 थारिखआवथ' मोनगोन होननानै जों दा बे खोनादों नाथायबा एसे समाथ' दंबावो नालाय 100% ओंखायनो दा कनफार्म जाथ'वाखै आरो जिखियानो जाया मानो एसे साननैसो समखौ थांहोबाव अब्लानो जों मिथिनो हागोन थारैनो नोंथांमोना अक्ट'बरनि 8 थारिखआव मोनो ना नभेम्बर मासाव मोनो नाथायबा आं बेखौथ' बुंहरखादों नोंथांमोननिसिम आरो आं दाबो बुंहरनाय जायो नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ अक्ट'बरनि बे 20 थारिखनि खाथिनिफ्राय लानानै बे नभेम्बरनि फार्स्ट उइकनि गेजेराव नोंथांमोना मोनखागोन आरो जोंहा दाथ' ओंखारना फैखाबाय नालाय डेटआबो 18 अक्ट'बराव मोनगोन होननानै बुंदों नाथायबा 100% नङा आरो बेनो बाथ्राया एसे समाबो दंबावो नालाय दा बेनिखायनो माने आं फिक्स बुंहराखै आरो जेनेबा नोंथांमोना पीएम किसाननि बे 8थि किस्तिनि फैसाखौ अक्ट'बरनि 18 थारिखआवनो मोनथारसिगोन आं बेखौ बुंहरनो हाया आरो दायो माने 100% कनफार्म जायाखै नालाय बिनि थाखायनो आरो एसे समाबो दङ दा बिनिफ्राय मोनसे खोथा दै जोंहा पीएम किसाननि आपडेट खालामनाय सोलिबाय थायो दे गोबां मानसियानो मा खालामो फैसाखौ मोनो ओमफ्राय बिनिफ्राय मोनबाय थानायनि उनाव मास मोनथामसो माने खेबथाम खेबब्रैसो मोनखांनायनि उनाव बिथांमोना माने पीएम किसाननि बे किस्तिनि फैसाखौ मोना जायो आरो नोंथांमोना आपडेट थाबाय थानांगौ आपडेट खालामना लानांगौ जायो माखौबा आंनो भिडिअ बानायना नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थायो मबाइल नाम्बारखौ मालाबा आपडेट खालामनो नोंथांमोननिसिम बुङो KYC खालामनानै नोंथांमोना लानो आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरो लेन्ड सिडिं खालामनांगौबा नोंथांमोना बोरै खालामनांगौ आरो खालामना लायाबा नोंथांमोननि मा खहा जायो आं बेखौबो नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ लाबोबाय थाखादों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जुदि दायो फैसाखौ मोनलाबा पीएम किसाननिफ्राय दा बेफोरखौ नोंथांमोना एसे नायना लादो आरो नोङो मिथिना लादो आरो नोंथाङा मा खामानिखौ मावनांगौमोन जायनि थाखाय नोङो दायो माविनि थाखाय माने फैसाखौ मोनला बेखौ नोंथांमोना एसे दायो साननानै नायनांगौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो पीएम किसाननि बे फैसा माला हाबगोन आरो पीएम किसाननि मा आपडेट खालामनाङा बिनि बागै नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों आपडेट मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो बेखिनियावनो नोंथांमोना जुदि पीएम किसाननि बागैनो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो बे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों